Urkau promote private limited होननायनि खोथाखौ आं होननाय देख आंबो मिथिया आं फैनायखायसो इउपिपिएलआ जेनखो ना माखो गावनि पकेटनिफ्रायनो रां गारनानै जोंनि बे मोननैबो गामिनि जिनाखि हान्थामेला इउपिपिएल माने उरखाव प्रमोट प्राइवेट लिमिटेड आरो बेजोंनो लोगोसे गर्जन मुसाहारि सारा जे पार्टियाव थायो बै पार्टियानो जेननांगौ जायो आरो गोबां खोथाखौ लानानै गर्जन मुसाहारि सारनि बिबुंथि बेजोंनो लोगोसे दासान्दि जितु ससियेल मिडियायाव गोसारबाय थादों मोनसे क'क्राझार जनता पार्टी बेखौ लानानै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लानो हागोन बिथांनि जितु बिबुंथि बेजोंनो लोगोसे रबि नार्जारि मुभिनि एक्टर बिथांनि बाख्नायथाव मोनसे खामानि बेसेबांबा गोबावनिफ्राय लेथ्रा जाबोबाय थानाय लामाखौ गावनि निजेनि पकेटनि रांजोंनो साफा खालामफैदोंबा नांगौ बायदि जिखिनि लामाया लेथ्रामोन बेखौ फोसाबफैदों बेजोंनो लोगोसे पाब्लिकनि रिएक्सन पाब्लिकाहाय मा फोरमायखो आरो मा बुंखो भिडिअखौ नायना ला नोंथांमोना प्रमोट प्राइवेट लिमिटेड आरो गोबां मानसिफ्रा नेगेटिभ कमेन्ट खालामबाय थायो बेहाय नोंथाङा मा बुंनो सानदों नेगेटिभ कमेन्ट होनायनि बेलायाव गोबां मानसिफ्रा आंनो खोन्थादों आंखौ नेगेटिभ पजिटिभ होननाय आं बारा फाजाखाया आरो बेखौ फाजायोमोनब्ला आं बेबायदि स्टेजआवबो फैनाय नङामोन खिन्थु मोनसे गिदिर बाथ्राया खहा गोनां बाथ्राया बेनो जोंनि दानि लाइमोनफ्रा लिडारफोरखौ बारा सनमान होआ जेन थेन जेराव गोसोआव फैदों बेफोरखौनो होनलाबाय बे हामा नोंथांमोना हारसाफोरनि गुबुनारिफोरनि माबाफ्राव नाय बिथांमोना गावसिनि लिडारफोरखौ सब समाय सनमान होयो आं बेखौल' खावलायदों जाहाथे हामा थरबेला मरबेला दिनै गर्जना बे परिबेसाव फैदों जों बैसो जाबाय जोंखौ होनो बिदिनो पजिटिभ कमेन्टफोर जेबो नङा पार्टिनि मेटाराव खिन्थु बिनिख्रुइ आरो गाज्रिसिन होननायफोरखौ आं नुला नुयो जाहाथे बिदि दाजाथों नोंसिनि समावबो जाहाथे नोंसोर होनजाया मिनिनो ओंखारदों आं बेखौ नङा बेहाय नोंथाङा मा बुंगोन दे आब्राहाम लिंकना 12 बार 13 बार जेननायनि उनावसो आमेरिकानि प्रेसिडेन्ट जादों फेइलुर इज द पिलार अफ साक्सेस जेननायानो देरहानायनि गुदि होननानै बुंदों दा जेसेबां जेनो एसेबां मानसिया सोलोङो गोबां मानसिया नैबे जिनिसखौ रिजायनो रोङा जेननाय आरो देरहानायखौल' मानसिफ्रा पजिटिभ लायो आरो जेननायखौ लाया जेननाय आरो देरहानाय मोननैबो एखे खामानिखौ मावो आरो दा बे हिसाबै आंबो मिथिया आं फैनायखायसो इउपिपिएलआ जेनखो ना माखो जेब्ला आङो बिपिएफआव दंमोन अबयसे आं बिपिएफ हिसाबै थाफेराखैमोन पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनि सासे दैदेनगिरि महरै आं बिपिएफखौ समर्थन होदोंमोन बे समाव अबयसे बिपिएफआ जेनदों दा एसे नायबावदो एसे एनालाइस खालामबावदो गमामायैनो गर्जना जेराव थायो बाय जेनो ना मायो दानो बे खननैल' जेननायाव जाहाथे नोंथांमोना बांद्राय एब्राब होनलाबाया हयथ' नेक्स्ट बाराव आं जेराव थायो बे देरहानोबो हागौ ना समान उरखाव प्रमोट प्राइवेट लिमिटेड होननायनि खोथाखौ आं होननाय देख गणतन्त्रआव अपोजिशना खोब दरखार आं जेब्ला इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दादोंमोन बे समाव आङो कंग्रेसआव दंमोन दा जायहा गभर्नमेन्टआव थायो जों बिसिनि एगेन्स्टसो बुंखायो बेनो गणतन्त्रनि नियम आरो बे हिसाबै आङो प्रमोद बर'नि हेंथायै बा एक्जिस्टिं गभर्नमेन्टनि एगेन्स्टै सोंखारिनो गोनां जादों दायो बिपिएफआ गभर्नमेन्टआव दङ आङो बिपिएफनि एगेन्स्टै बुंगोन आरो मैया दाखालिसो जोङो आरटिआइनि रिपर्टखौ फ्राय मोनबायानो दा बे रिपर्टखौ जोङो नायबावगोन आरो होफिननांगौ जायोबा माबेबा खेथ्रआव नांगौ बायदि मोनाबा जों होबावगोन आरो बेखौ नायनानैसो जोङो बिपिएफनि एन्टि इनकाम्बेन्सि बहा बिथांमोना थालांदों जोङो बेखौ आखबाव जोनांगौ ना गोदोना खङाव जोनांगौ ना खावलायाव सोबानांगौ जों बेखौ नायै सम आरो खाबु लानानै होख्लायबाय थागोन आरो मा दा बेनो अपोजिशननि नियम गणतन्त्रआव आरो दा थिग बे रलखौ आं लागोन खिन्थु नोंथांमोना गाज्रि मोनना लाब गैया आरो बे खांखमानिया सार खांखमा जनता पार्टिया खांखमा जनता पार्टिया क'क्राझार जनता पार्टि होननाय मोनसे गोदान हान्जा दादों बेनि मेन खारनानो जाहैबाय मैया दाखालिसो सुप्रिम कर्टनि चिफ जाजआ माने बे मिडियानि खोथाखौ बुंदों आरो दानि लाइमोनफ्रा आनएमप्लयड साख्रि गैयै बाख्रि गैयै लाइमोनफ्रा गावखौनो मिडियानि मानसि इउटिउबार फेसबुक माबा माबि मेकार होननानै बुंलाबायनानै जानला मोनला आबां जाबां खामानि मावो बिथांमोना खांखमानि आखुसो जोंबो गोलैबाय बिदिबा साख्रि गैयै नोंबो गोलैबाय
दा बै साख्रि गैयै मानसिफोरखौ बिथाङा बिराद गिदिर मोनसे डिरगेटरि रावजों बुंदों, खांखमाजों रुजुदों। कक्रस इंलिसनि खांखमाखौ कक्रस होनो नालाय, कक्रस खांखमाजों रुजुदों आरो मा। दा बियो सासे एसे गेदेर मानसिया इन्डिया बायदि हादोराव साख्रिया गैयाब्ला, जोंहा थाखा फैसा गैयाब्ला मानसिनि साननाय हनाया बेसेबां गिदिर स्ट्रेसआव गोग्लैयो। दा बेफोरनि थाखाय नों मा मावगोन मा मावा, जेराव थाइसे थाइनै मोनगोन बेखौनोथ' मावगोन नङा होमबा। मिडिया सालायोबा थाइसे थाइनै फैसा हाबो, TRP फैयो, इउटिउब सालायोबा, फेसबुक सालायोबा। दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफ्रा उफाय गैया, माने नारसोमजानाय परिबेसनि बान्दा। दा बे जिनिसखौ जोंहा सुप्रिम कर्टनि जाज बिथाङा बुजिया माया, बे जोंनि दानि आनएमप्लय साख्रि गैयै बाख्रि गैयै लाइमोनफोरखौ खांखमाजों रुजुदों। दा बेखौनो बिथांमोना धिक्कार नांनानै दिनै सासे गेदेर माने आम आदमि पार्टिनिमोन बिथाङा, बिराद गिदिर फरायखानाय। दा बिथाङा कक्रस जनता पार्टि, थामहिनबा खांखमा रायजोनि आफाद महरै मोनसे पार्टि दाबाय। दा बियो सारा इन्डियायावनो बिराद गिदिर लाइमोन साख्रि गैयै लाइमोनफोरनि बै जेन जेड ग्रुपनि मोनसे मदद मोनदों। दा बियो हयथ' नैबेहाय थाबथानाय नङा, बियो बिराद गोजौ लेभेलजों थांगोन। बिथांमोननि मेनिफेस्ट'खौ आं एसे नायबाय, गुड। दिनैनि बे दानि जे बिजेपि गभर्नमेन्ट, दा बिथांमोनहासो बिसोरखौ सदबनो हागोन आं होननानै सानाखै। रायजोफ्रा, लाइमोनफ्रा सोरबा गोसो मिलायोबा थाजायो, जेबो प्रब्लेम गैया। खारन बे दानि बे कक्रस ग्रुपजों हयथ' भारताव बिराद गिदिर सोलायनायबो फैनो हागौ। जोङो एथबां माने स्कुलाव गथ'फोर थांलाय फैलाय लांलाय लाबोनायावबो एसे उसुबिदा जायो आरो सौग्राव सौसि जायो, बेयाव एक्सिडेन्टबो जालाबाय थानो नागिरो। बेनि थाखायनो बिराद मोजां जाबाय आरो जोंनि थाखाय। जेन'बा हांख्रायनो माने बयबो जेन'बा हेफाजाब जानानै बानायलायोबा मोजां आरो ना। जेन'बा दा रुबि नार्जारिया गावनि बेक्तिगत जेन'बा गाव माबानानै होनायजों जेन'बा जों धन्यबाद होनाय थाबाय, आरो बेफोरबायदिनो होबावथों, आरो बेफोरबायदिनो जेन'बा बयबो नाजालायनानै स्ट्रङै बानायबा मोजां आरो। এই ৰাস্তাটো ৰাইজৰ কাৰণে বহুত ভাল বনাইছে, কিন্তু কাৰো পকেটৰ পইচা দি হেৰি কিবা কৰা নাই, পূজা কালেকশ্যন কৰা নাই। এইটো আমাৰ এজন এইটো গন্দৰ বুলি কয় ন, আৰু নাৰ্জাৰী, তেওঁ মানে নিজৰ পকেটৰ পইচা খৰচ কৰি কিনে এই ৰাস্তাটো মানে তেওঁ কষ্ট কৰি পাব্লিক কাৰণে বনাই দিছে। ইয়াত কোনো মানে কাৰো পৰা ডনেশ্যন বা কোনো কিবা লোৱা নাই, বহুত ভাল হৈছে। আৰু এনেকে যাতে বেলেগ মানুহ যাতে এনেকে ৰাইজৰ কাৰণে কাম কৰক, মই আশীৰ্বাদ কৰোঁ। কিমান বছৰৰ পৰা এইটো ৰাস্তা এনেকা বেয়া হৈ আছে? আজি বহুত বছৰৰ পৰা এইটো ৰাস্তাটো এনেকে বেয়া হৈ আছে, কিন্তু আজি কেনেকে তেওঁ মানে বনাই দিছে তাৰ কাৰণে আমি ধন্যবাদ দিব লাগিব। হ'ব, থেংক ইউ। আমাৰ কাৰণে বহুত ভাল হৈ গ'ল। মানে আমি এয়াৰপৰ্ট যাবলৈ বহুত দিগদাৰ হৈ আছিলে, কিন্তু এতিয়া ৰাস্তাটো বনাই বহুত ভাল লাগিলে। কি ক'ব বিচাৰে তাক? মোৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ দিছোঁ। गोबां गोजोननाय मोनदों जे दायो मानो होनना बुङोबा बे सासे बेक्ति जेरै जोंनिनो बे ओनसोलनिनो रबि नार्जारी बिथाङा जोंनि बे कक्लाबालिगाव लोगोसे गार'बस्ति मोननैबो गामिनि गेजेराव जिथुनाखि लामा, बे लामाया गोबाव समनिफ्रायनो बिदिनो गोबां थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय गोब्राब आरो गाज्रि जानानै दंमोन। बेवहाय जोंनिनो बे ओनसोलनिनो सासे बिनि बिहिया पन्सायत प्रेसिडेन्टमोन, आरो बेजों लोगोसे बिथाङाबो बिदिनो फिसा फिसौ कन्ट्रेक्टर मावो। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। मानो होनना बुङोबा बिथाङा गावनि पकेटनिफ्रायनो रां गारनानै जोंनि बे मोननैबो गामिनि जिथुनाखि हान्था मेला, आरो बेजों लोगोसे जोंनि बे गहपुर ओनसोलाव मोनसे सेन्टार दङ जे कपिला सेन्टार होननाय, लोगोसे हलंगि ओरैजाय सोनाबथिं, बे मोननैनिबो थाखाय बे ससेखिनि लामाया गोबां माने खस्थ', आरो बेजों लोगोसे गामियारि रायजो राजाफोरा गोबां खस्थ'जों भुगिनानै दंमोन। दा भुगिनायखौ बिथाङा जे गावनि पकेटनिफ्रायनो रां गारनानै जिथुनाखि मोजां, लोगोसे बिथाङा मा होनना बुंबा आसाम गभर्नमेन्ट बा अरुणाचल गभर्नमेन्टनि मोनसे सिमा ओनसोलनि लामामोन बियो।